17 बोसोराव 2626 नि गेजेराव 300 जनसोल' 300 बेसेबांबाल' बिथांमोना मार्टियासनि एक्सग्रेसिया होनो हादों। जोङो 3111 नि गेजेराव दासिमाव जोङो 442 खौ होखांबाय। बेनि अनगायैबो नै बावैसोनो मोनसे किस्ति फैबावनो गोनां दंगासिनो दङ। गतिके जोंनि मार्टियासनि जा जेंना बे जेंनाखौ जों फोजोबनो नाजागासिनो दं। जोंनाव 3111टा मार्टियार्स एक्स एनडिबिफोरनि दङ। 1135 नि एबसुनि मार्टियार्स दङ। आउट अफ 2626 बर'लेण्ड मुभमेन्टनि समनिफ्राय माखासेया बिएलटि फंबाय बिनानाव बिदामोन दङ। दा बिथांमोना दिनै मार्टियार्सखौ 3111 जाय जोंनि एनडिबि मुभमेन्टनि समनि मार्टियार्सजों लोगोसे सरजाबफानायनि बाथ्राखौ बुंदों। फेलें जायैखौ बिथांमोना गावसोरनि मिथिगौ। बिथांमोननि समाव 17 बोसोराव 2626 नि गेजेराव 300 जनसोल' 300 बेसेबांबाल' बिथांमोना मार्टियासनि एक्सग्रेसिया होनो हादों। जोङो 3111 नि गेजेराव दासिमाव जोङो 442 खौ होखांबाय। बेनि अनगायैबो नै बावैसोनो मोनसे किस्ति फैबावनो गोनां दंगासिनो दङ। गतिके जोंनि मार्टियासनि जा जेंना बे जेंनाखौ जों फोजोबलांनो नाजागासिनो दं।